खुलुमबाय बन'दा अफिसियेलाव नोंथांमोनखौ गोसो गैयाबा खनसे स्ट्राइक फरायहरनाय थालायबाय ओमफ्राय माने जों बर'दा मिथिखायो जों दा स्टुडिअ दंफैयो ओमफ्राय माने जोंहा जे निउ इयारनि गान बानायगासिनो आरोना ओमफ्राय माने नोंथांमोननो बे गानखौहाय एसे खोनासंहरनोसै आरोना माने जादोंना जायाखै कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोना गोसो गोथारै खनबाय एन्टारटेनमेन्टआ दा ओमफ्राय नायग्रोदो जादोंना जायाखै दे आक्रमण फैबाय दे गोदान बोसोरखौ बरायना गोजाम बोसोरखौ नागारना फैदो फै राखे बोराय राखे बुरि जौमोन बोराय जौमोन बुरि गोसो गोथारै बयबो रंजानि आयौ गोसो गोथारै बयबो मोसानि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर फैदो बयबो लैहोर लैहोर गोजाजों लोंना गुफुरजों लोंनो गासिबो मोनगोन जोंनि गुदामाव आयौ गासिबो मोनगोन जोंनि बारियाव गोदान बोसोरखौ बरायना गोजाम बोसोरखौ नागारना फैदो फै राखे बोराय राखे बुरि जौमोन बोराय जौमोन बुरि फैदो फै बयबो रंजानि आयौ फैदो फै बयबो मोसानि नमस्कार बेखिनियानोसै आरोना जों माने जास्ट ट्रेलार हिसाबै होनाय जाबाय आरो बेखौ गोसो गोथारै माने मिउजिकखौ लागायनोसैलाय आंहा मा लागायनोसै जों मा रोखोम होनोसै आरोना होनोसै बिसोरो फैबाथाय ओंखारबाथाय होलाजोबदो शेयार गावसिमानो हरदो नायसिमानो हरदो कमेन्ट हरसिजोबदो सापर्टल' खालामबानो जाबाय होमबा बेखिनियानोसै जय हनुमान गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामखाबायबाथ' नमस्कार गोसो गोथारै खुलुमहरबाय गाना फैसिगोनानो आरोना जागोन गासिबो जाजोबगोन